दजिथा समस्तिनि हेंथायै गसंलायबाय आं मिथिया बिथाङा बर' हारिजों मा सुथुर दङ सोर बेखौ मिथिना लाग्रोनांगोन रायजो राजाफ्रा। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव हेलो एसबि ब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनो थाग्रोबाय। गिबियावनो राजु नार्जारी मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि इउपिपिएल दोलोनि बिथाङा मोनसे खोथा बुंदों। दिनै बिथाङा मोनसे बिबुंथि होदों। बिथाङानो बुंदों जे 60टा समस्ति जानो थांगासिनो दं जोंनि बिटिआरआव बिटिसि एडमिनिस्ट्रेशनावहाय। स' नैबे खोथानि फारसे गोलाव सम सिगां जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङा नैबेनि हेंथायै माखासे बिबुंथि बुंनायखौ जोङो खोनानो मोन्दोंमोन। नाथाय दिनै खामानिखौ मावदों, सोरबाया क्रेडिटखौ लानो नागिरदों, सोरबाया समावहाय रायदों, सोरखौबा दिनै सोरखौबा बाख्नायदों। स' नैबेफोरनि बागै मोजाङैनो सावरायनो थांगासिनो दङ। नैबे भिडिअ'आव नङा, नैबेनि नेक्स्टआव। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। आं नैबेनि उनाव नेक्स्ट भिडिअ हरबावगोन। स' नैबेवहाय नैबेनि बागै मोजाङै सावरायलांगोन। खेबसेयावनो कास्टमा सोर बेखौ मिथिना लाग्रोनांगोन रायजो राजाफ्रा। कास्टम बसुमतारीहा नैबे जोंनि बिटिसि बा बिटिआरनि बिथाङा नागरिक नङा, सिटिजेन बिथाङा 1 नाम्बाराव नङा, बे 1 नाम्बार खोथा। 2 नाम्बाराव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोथार आफाद, जे आफादाव थानानै जे आफादनि सान्थौ आरो सानस्रि, बे सान्थौ आरो सानस्रिखौ बिथाङा मालाबाबो लाखिनो हायाखै। आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा जेराव हारिनि मोनसे सिनस्रि, बे हारिनि मोनसे सिनस्रि आफादाव थानानै थांनाय गोलाव बोसोर, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 50 बोसोरनि बारबाय। बे 50 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा हारि जौगानाय, बे ओनसोलाव थानाय जाथि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि लाबोनाय, धोरोम खोरोम सायख'आ जासे मोनसे हाबा मावबोदों। बे आफादाव थानानै बिथाङा जेराव सिनाय रोङाखै आरो थांनाय 17 बोसोराव जोंनि गेजेराव बर'नि थासारिखौ सोर लाबोखो, गोजोन खौसेथिखौ गैयै सोर खालामखो। कास्टम बसुमतारी बिथांखौहाय सिनायना लाग्रोनाया गाहाम। बिथाङा सोर? बिथाङा जोंनि सिटिजेन नङा होनना बुंदों। सिटिजेना जोङो बयबो एज आ हल, जों भारतनि नागरिक। बेवहाय खोथा बुंनायाथ' बादान दोन, कनस्टिटिउसनेलि बयनोबो राइट्स होखाना दोनदों। जोङो फ्रिडम अफ स्पिच मोनसे जोङो मोनखानाय, बेखौ जोङो ना होनो हाया, बेखौ नोंथाङा बुंब्ला जाया। आरो नोंथाङा दिनै माबायदि सान्थौ सानस्रिनि खोथा बुंदों, दिनै नोंथाङा दिनै बुजिनो रोङासै नामा मानगोनां जयन्त बसुमतारी सार? दिनै नोंथांमोना मोनसे समाव एबसुनि दैदेनगिरि जानानै दिनै नोंथाङा बेफोरबायदि खोथा बुंनो एसे लाजिनांगौमोन होननानै आं बुंनो सानदों। सिमासेयाव थानायाल' दिनै एबसुनिफ्राय जाय माने एक्स रिटायार जानानै दिनै जोंनि बिटिसि हालामाव, जोंनि बिटिआर हालामाव बुंनायनि मोन्थाय दं नामा? बिदि सिन्था खालामनो, नैबिदि साननो थाखाय नोंथांमोना बहानिफ्राय बेबायदि थग्राब थौले माबोरै साननो हायो? दिनै नोंथांमोना बै बिथांमोनखौ बुङा जायनाखि दिनै हेमन्त बिश्व शर्मा सार आसामनिफ्राय फैनानै बेबो गुबुन हारिनि, गुबुन जोलैनि बिथांमोना दिनै जोंनि फारसे बेसेबां नेवसियोमोन मोनसे समाव। बिथांमोनखौनो दिनै मानगोनां प्रमद बर' साराबो गोबां सोंखारिबोदोंमोन। दिनै बिथांमोनजों कलिसन गभर्नमेन्ट दाफानायखाय बिथांमोना माने जोबोद गुर मेथाइ बायदि गोदै जाबाय। दिनै बर'नि सोरबा सासे फैनानै जुदि फंनैसो खोथा बुंनायाव नोंथांमोनाहाय खर' सादों, बाजादों। माने नोंथांमोना सैथोखौहाय सोराङाव लाबोजानायखौ बायो। रायजो राजाफोरा सैथो खोथाखौ मोनथिजानायखौ नोंथांमोना बायो। माने माबा मोनसे सिखोमानानै दोननाय बायदि नोंथांमोना जेब्लायबो गियो। मानि थाखाय? सिमासेयाव थानायाल' दिनैनि समावहाय एबसुनिफ्राय मोन्थायखौ मोनबाय, बेफोरबायदि जोंनि बिटिसि हालामाव बुंनो। नाथाय जेब्ला जोङो बिटिसि मोनाखैमोन, जों बिटिआर मोनाखैमोन, जों बिएसि मोनाखैमोन, एज आ हल जोङो आसामावनो हल बयबो बर'फोरा जुजिफादोंमोन, अब्ला बिथांमोना दिनैनि समाव जोंनि बिटिसि बिटिआर दानायावहाय जेबो अबदान गैया नामा? नोंथाङा बेखौ फोरमायनो सानदों नामा? नोंथांनि बुंनाय, नोंथांनि जि स्टाइलाव बुंनाय, दिनै सिनायना लानो गोनां सोरखौबा दिनै बिथाङा बुंनायनि मोन्थाय गैया, बे मा राव जाखो? सासे दैदेनगिरि, सासे बारग' दैदेनगिरि नोंथांमोना एबसुआव थानानै मावनाय गोलाव सम बोरैहाय दैदेननायमोन रायजो राजाफोरखौ? बेफोरबायदि दिनै बिबुंथि, बेफोरबायदि माने थौले साननानै दिनै बेफोरबायदि बिबुंथि होनाया बेसेबां एक्सेप्टेबल जोंनि समाजाव? दिनै रायजो राजा नोंथांमोननावसो आं नैबेखौहाय नोंथांमोननि फिननाय, नैबे बिथांनि सोंथिनि फारसे जि फिननाय, बेखौहाय होगोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो बिथाङा बुंबावदों लोगोसेनो जे जोंनि बिटिसि हालामावहाय बर'आ बोरै सोमजिनाय होनना बुंदों। अबभियासलि जेब्ला जोङो मोनसे कमिउनिटि हिसाबै जोङो जेब्ला जुजिदों, आसामजों जुजिदों, अब्ला
बयहाबो मोनसे गिखांनाय फैखायो जे बिथांमोननि जिथु थासारि बियो स्टेटआनो मोनमारोबा मोजां जागोन ना जाया बैनि थाखाय बर' सोमजिदों आरो दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि आन्दलना मोनसे फेक्टर जाना फैदों जोंनि बड'लेण्ड जोंनि जिथु दाबिफोर नैबेफोरखौ लानानै बिथांमोना एसेब्लाबो गिखांनाय फैदों जे बिथांमोना मोनसे प्रोटेक्टेड क्लासनि मानसि जोङो सासे शिड्युल ट्राइबनि मानसि जोङो बिथांमोना थारैनो जुदि जोंखौ गाबोन बड'लेण्ड जालाङोब्ला जोंखौ बै ओनसोलनिफ्राय होखारगोन नामा होननानै मोनसे सन्देह जादोंमोन जायनि जाहोनाव बर'आ जानांगौ होननानै जोङो एसे साननो हायो आरो नाथाय दिनै नोंथाङा सोरबा मोनसेखौ दसिबाय थाब्ला जाया दिनै दसआ बयनिबो दङ बर' नैबे सोदोबा बे सोदोब बर' बे जोनोम जानाया बेवहाय गोबां साननो गोनां बाथ्रा दङ बेवहाय जोङो सोरबा सासेखौल' थांखिनानै बुंबाय थायोब्ला बे माब्लाबाबो जोबस्रांनाय नङा आरो इन्ट्रेस्टिं खोथाया नैबेसो बेखौ दोनथ'दो टपिकखौ बर'खौ दोनथ'लायदोलाय दिनै कास्टम बसुमतारिया बुंनायनि थाखाय दिनै नोंथांमोना एथ'ग्राब लाजि मोनदों दिनै मा फोरमायनो सानदों एक्सुअलि दिनै सोरबा अशक सिंगाल बायदि बबेबा रायजोनि मानसि आसामनिबो नंगौआ बिथाङा सानना नायोब्ला बिथाङाबो दिनै जोंनि MLA मिनिस्टारबावसो आसामनि बिथाङा दिनै जोंनि बिटिसिआव खनले फैयो दिनै जोंनि सेक्रेटारियाव हाबनानै कत' फाइलफोरखौ बुग्लुं खालामनानै माबा माबि खामानिफोरखौ लाना थांबायनो बेफोरखौ मानो बुङाखै दिनै नोंथांमोना दिनै बिटिसिआवनो दिनै मोनसे गावखुंथाय गोहो थाखानानै दिनै नोंथांमोना फिसा फेनला माखासे खामानिफोरखौ मावनो थाखायबो स्टेटआव पारमिसन लानो गोनां जाबाय थादों दिनै स्टेटनि अर्डार मोनागौ माने नोंथांमोना मोनसेबो फाइलखौ माने खारहोनोनो हाया माबोरै जागोन बिदिब्ला दिनै बेफोर खोथाखौ बुं दिनै नोंथांमोना दिनै एभिक्सनखौ लानानै गुबुन हारिनि फारसे हा दख्लबसेबो नोंथांमोना बिथांमोननि एभिक्सननि अर्डार मोनखांनायनि उनावबो मावनो हायाखै बा दांनो हायाखै नाथाय निजेनि फारसे दिनै नोंथांमोना ओरैबायदि अयथासार मोनसे सिटुएसन क्रिएट खालामदों बेफोरनि हिसाबखौ लागासिनो दं रायजोफोरा कास्टम बसुमतारिया दा बिथाङा बहानिफ्राय फैनाय बहानिफ्राय फैयाखै बेखौ जोङो मिथिनांगौ गैया जों मोनथिजोबखानाय जों रायजो राजाफोरा बयबो मोनथिखानाय अब्ला जोङो मोनथिगौ जे मानगोनां फेरेंगा साराबो बबेनिफ्राय फैयामोन बै समाव बबेनिफ्राय थानानै बिथाङा जोंनि ओनसोलाव फैनानै गोबां खोथा बुंदोंमोन अब्ला बिथांखौ दिनै खोनासंदोंना खोनासङाखै रायजोफ्रा दिनै बाहेरानिफ्राय फैनानै बिथाङा नोंथांमोनखौ बुजायनो गोनां जादों बेयो नोंथांमोननि थाखाय लाजिथावना बाथ्रा नाथाय जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना जे बिथांमोना जे दिनै जोंनि हालोदखौ बुजिनानै गोबां खोथा बिथांमोना इनफरमेसन लानानै दिनै बेखिनि खामानिखौ मावनायनि खाबु लानानै दिनै समाजाव हाबफैदों नाथाय नोंथांमोना जायगायाव थानानै दिनै मानो जायगानि हालोदखौ बुजियाखै मानो जोंनि जायगानि जि थासारि जादों बर्थमान बेखौ मानो बुजियाखै मानो बुजिनो नाजायाखै जायगायाव थानानै दिनै नोंथांमोना जोंनि जि सिटुएसन बेखौहाय मानो सुस्रांनो नाजायाखै मानो फोसाबनो नाजायाखै दिनै सरकार नोंथांमोननि आखायाव मानो दासिमबो रायजो राजाफोरा असान्ति नोंथाङा बुंदों दिनै सान्तिनि थाखाय खामानि मावदों गोरोब गोजोननि थाखाय खामानि मावदों नाथाय दिनै बर' रायजो राजाफोरनि गेजेरावनो मानो खावनै बिभाजन जानानै थाखो बेनि फिननायखौ सोर होगोन जियानो हक रायजो राजा नोंथांमोन आं आसा खालामदों नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौहाय मोनगोन होननानै नैबे भिडिअनि फारसे आरो आंनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना गावनि साननाय बायदियै कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन आरो लोगो मोनबावसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअआव मोनसे गुबुन टपिक लानानैहाय राजु नार्जारि बिथाङा मा बुंनायमोन नैबेनि फारसेबो आरो गोबां माखासे टपिक दंबावो स' आसा खालामदों नोंथांमोना नेक्स्ट भिडिअसिम स्टे टिउन टिल देन बाय बाय